Zanam samzakaro, zanam samzakaro. Oh, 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 oh. Kipilwa samzakaro, kipilwa samzakaro. Oh, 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 oh. सल'आबो बिदि खिफिलवा थालायो नालाय ओरैनो आंग्रां मांग्रां खनलाबायो आरो आंबो माथो खालायबावनो बरिं रिं उन्दुलाबो दाहालागै सिख्ला जाला दालागै हुवा गोसोथोनो जाबायमोन दाय आंहा भाग्यआनो गैयालै खाफालानो गाज्रि मालायफोरनि आखायावसो मालाय दाब्ला दाब्ला दाला दाला मोखांनि मबाइल दंजोबो मालाय बा इउटुब नायनो ना इन्स्टाग्राम नायनो ना वाट्सएप नायनो ना फेसबुक नायनो नायबाय था आंहा नोम्फा खर' फट'खौनो थिखांजाया मबाइलानो दाय फन हरदों खोना र'लै मा गाखाबाय थायो रिसिभ खालायनि र' हेलौ कुकुलुकु सना मा खालायदोंलै दोङो ओरैनो नोंलाय माथो खालायदों माथोखौ एसे गोदै खालायनि र' एसे मोजां खोनाथो आंनि माथोआ एसे गेदेरना हेलौ मा बुंदोंमोन नोङो कुकुलुकु जेबो बुङाखै माथो खौरां आंनि खौराङा साफा ओमफ्राय नोंनियालाय नोंनिया साफा नालाय सना बेनिखायनो आंनियाबो साफासै आरो नंगौ नामा नंगौ नामा ओमफ्राय कुकुलुकु नोंखौ नायथारनांगौमोनलै नायनो लुबैदों नोंबा साइज दंना गैमारा दङलै गायदे सना आं मार साइज दंखायो मार हेन्डसामखा जागोन दे नोङो फोथायाबा मालाबा लोगो हमगोन दे अबाव लोगो हमहैनांगौ माबा नोङो दाउखि सकखौ सिनायो दाउखि सक दाउखि सक खोनाफेराखैलै आङो दाउखि सक होनायखौनो नोंहा मिनिनो ओंखारदों आरो मा गाज्रि नाम जाखो दिनै हा खथ' मोजां नाम आरो खोनासं जोंफोर गामिनि मुङाबो दाउखि फाराखा ओरैनोबाबो हौवाफ्राबो हिनजावफोरनि थाखायल' हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायल' पुचुकुखौ साहा फुदुंनो होनाया मा दाहालागै फुदुंखाङाखै ना मायोलै पुचुकु साहा फुदुंनो होनाया मा जाखो नै फुदुंगासिनो आब' दे माखाय लाबो गांबाय आङो karena aboni gungke kena ini dakli jadi kepanis terseberannya nङा बियो आब' मानो एसेबां असभ्यमार सोरबा मानसिखौ बिदि खालायो आरो एसेबांबो गाज्रि जानाङा मानसिफोरा रावबो मानसिया जों आब' रखम नङा खोनालै मालायनो गुंग्राय गुंखे होग्लानानै साहा फुदुंना होनाय आङो नुनायखायसो नङाबाथ' बिबारि आब'मोना बेलेगथार साहाखौनो लोंगौमोन आब'लाय उनाव सोलायगोन ना सोलायासै सोलायबाबो जायोलै बोरैबाथार मानसियानो पुचुकु साहा लाबोनाय मा जाखो मा दाहालागै जायाखै नामा नै लांगासिनो र' आब' खोब आंखौ रुवाथि सानना लादों खोना दे आब' साहाया लोंदो लाबो लोंना होनि र' एसे ओमफ्राय पुचुकु साहा फुदुंग्राखौ मोजाङै साबोनजों सुदोंना सुवाखैलाय
सुलाया होमबा आब'? आरोथ' नोङो मोजाङै सु होनबाय थानायखाय आङो खेबथाम मानि सुबावदोसो। बिबो भिम साबोनजोंसो सुबावदो। दे मोजाङानो जादों दे। माबा आंनोलाय खाथा बिस्कुटआ अबाव? आमगला दा खाथा बिस्कुटखौ होलाङाखै न'आव गांसेबो। बिबारि आब'मोननो लांजोबदों। एमान नेथा गथ'मान बियो। आंनोबो गांसेबो गालाङासै बियो खाथा बिस्कुटखौ। दे जेबो नङा दे, बिसोरनोनो नांजोबगौ होननानै लांजोबदो। पेकेटसेल'सो लाबोदोंमोन ना। बिस्कुट सिस्कुट होआबाबो जायो, लाल साहा गोजा होबाबो जायो। माखौबासो भिखारिफोरनोसो माबा बिस्कुट खाथा बिस्कुट बन बिस्कुट सिंबाय आथिं होलायनांगौ दे। बे दायो लाबोना होनो हागोन दे। लोंदो साहाया मा लोङाबो? लोंनि र'। मा जातनि साहा फुदुंदों नोङो पुचुकु? दै प्रुप्रु, सिनि गैया, संख्रि गैया। थै गोथाव जाथाराखै बालनि। भुल जाबाय दे आब', भुल जाबाय। जेबो नङा दे, दा आङो मोना मोजां गोथाव फुदुंना होबावगोन। साहाल'खौनो दाहालागि मोजाङै फुदुंनो रोङा। लोंनिसै दे आरो माथो खालायबावनो उफाय गैया। आया, नोंलाय आंनि साहा लोंनायखौ मा नुफेरि रखम नायबाय थाखो? ओरैनो नायनो हाया होमबा? दे लोंबाय था, आङो थांसै। मोनदोंना साला, मालायनो गुंग्राय गंख्राय जाहोनो नागिरनाया दा गावगायनो जानांगौ जाबाय। गावगायनो मोनजाबाय। खाथा बिस्कुटजोंबा एसे हिट जागौमोन लोंनो। मा बुस्थु बियो साहायाव? मा मार बियो? जेबो नङा खोना दे, साफात खोना, साफाताव बिदि थाखायो। बिबारि मोनखौसो मिनिनो ओंखारसोबाय आङो बालनि। साल्लारि आंनि गुंग्राय गुंख्राय मोनजाबायना बिजिरो दिनै। मोजां आइडिया मोनदों दे खिन्थु आंबो पारफेक्ट आइडिया। लाफाथिसो आङो, लाफाथि लाहारि। हासाबबाय दे दिनै। ओं आब' हासाबबाय। दब्लायनि खावसे हाबाय जों दिनै न'। औ आरो साननैयानो हानो फैबावनांगोन खोना जोंफोरो। औथ' आरो साननै मानि फैबावनांगोन। जोंफोरो आरो बारा ओरै हानोबो हायाना। औ थेवब्लाबो साननैयाव हायाबाबो सानथामाव हागोन दे जोंफोरो न'। औ हागोन, जेबो सिन्था खालायनाङा, हागोन। ओइ थु थांसै। आरो लाइमोन आब'आबो नुवाखै हारसिं दङ। औ नंमारगौ दे, माबा खालायना दङ बेयो हारसिंनो अना खानानै। औथ' आरो होमबा थांसै आब'। माबा थांनाय बाजिनो जोंहा बिस्कुट पेकेटसो लांफागोन दे दखानाव। फैसा लाबोआखै आङो थाइसेबो। आङो लाबोदोंमोन आब' 10 थाखा। खाथा बिस्कुट मोनबा लांगोन थ' जोंहा, दा साहाजों लोंनांगौ। औ जागोन दे होमबा, नोङो फैसा लाबोदोंबालाय हाबगोन दे। फैदो थांसै। मोनाबाय दा आरो थांनानै दुगैनांगौबो, गोजांसोगोन। औ बास्रा नंमारगौ, माखाय थांसै, दुगैनांगोन ना जोंफोरो। दै गुदुं खालायना होगोन दे आङो। दै गुदुं नांलायालै आंनो। थांसै होमबालाय। हो गया रे गोसो आंनि गोसोआ फाग्ला जावलिया जाबाय। ओइ सना खोनासंनाय। मायै सना आंनि दावदै जिरख'नाय बुं। मा डान्स खालामबाय थादोंमोन नामा नोङो? औ सना ओरैनो आथिं आखाइ सोमावनायदोंमोन। नोंबो मोसानो रोंलायगौ? येस सना येस, आं मार रोंखागौ। मिथुन स्टाइलनिसो रोंबावगौ आं सना मोसानो।
Hey, I am a disco dancer. 떼व. बा सनाया मार रोंमारगौ माथो मिथुननि सायावबावसो ए नंमारगौ सना आंनि सना दावदै जिरख'नाय नु रोंमारगौ आङो रोंगौथ' आरो आंनि हिरा मुकुता सना माबा सना आङो ओंखाम गोजा संखांबाय नंगौ नामा सना ओमफ्राय मैगंखौलाय मा मैगं संगोन माबालै सना आंखौ मार उन्दुनो ओंखारदों आं हानाय नङा संनो आङो दसे उन्दुनोसै नोङो सं दे सना आंनि सना हिरा मुकुता मायो आङो संनांगौ औ सना सं नोङो आङो संनो हालालै मार उन्दुनो ओंखारसोदो आरो जुदि नों सङाबा ओंखाम गोजाखौनो जाबानो जाबाय ओंखाम गोजा ओंखाम गोजाखौलाय बोरै जानांगौ जाखो आंलाय आङो आगोलनिफ्रायनो ओंखाम गोजा जाफेराखैयानो मालाबाथ' हिनजाव आरो फिसाजोनो होनायानो थाङामोन आङो हारसिंसो जाना दोनोमोन ना बेदर लाबोबाथ' आं बांसिनानो हारसिंसो जायोमोन बिसोरनो होबाबो दरसे दरनैल'सो होखायोमोन आङो हानाय नङा दे आं सना ओंखाम गोजा जानो ओंखाम गोजा जानो हायाबालाय सङैना जाहै आरो दालि दङ आलु दङ कबि दङ फान्थाव दङ माबा सना नङाबा मोनसे खामानि माव दावदै दैसे एवना हो आंनो होमबाबो जागोन दे है नोङो गावगाय एवना जाहैनो हाया दावदै दैसेल'खौनो नोङो एवना जानो हाया होमबा आङो खिन्थु बेफोरखौ जेबो मोनथिला दे सोरबा ओंखाम गोजा जानो हायो हाया सोरबा ओंखाम गोजा जानो हायाबा थां सङै एवै जाहैथां आं हाला आं बेसेबा उन्दुनो ओंखारखोबाय ना उन्दुनोसै थरमान बे सासे हिनजावजों मा जाबावगोन एसेबां बादुलि होनना मोनथिथाराखैमोन आङो खालि उन्दुनो ओंखारनायल'थार फै आगोलनि एक्स हिनजावा बिदि नंथारामोनलै बेखौ सं होनबानो संखायोमोन बेखौ संनाङा होनबानो संखायामोन माथो जाबावनोलाय उफाय गैया दावदैखौनो दैसे एवना जाहैनोसैलै रख'रा एवनाबो होजाया हिनजावजों मानो बे आंनि गोसोआ बोरैबा मोनथारदों